खौरां मेल लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो 24 खालाराव जोंनि गोदान आफाद मोनसे दादोंमोन। बे दानायावहाय 1 नं मुलुगनि गामियाव दादोंमोन जोङो। बे दानायावहाय सनातन ब्रह्मआ बिथाङा गाहाय नेहाथारिखौ जों बिथांनो होनाय जादोंमोन। बिथाङा नेहाथारिखौ नाङा होननानै बिथाङा गाहाय लेङाइ आफादगिरिखौ गावनो सायख'नानै लानाय जादोंमोन। नाथाय जोङो बिथांनि एबसेन्टआव जोङो आफादखौ दायाखै आरो बिथांनो जों एबसेन्टआव बिबानखौ होआखैमोन। बिथाङा प्रेजेन्ट दङ, बिथांनि सावगारि दङ आरो बिथाङा जोंनि आफादनि प्रेजेन्ट माबायाव बिथांखौ बिबानखौ होनाय जादों आरो बिथांखौ सिनायथि होनाय जादों। बिथाङा जोंनि उपस्थित माबायावबो बिथाङा प्रेजेन्ट सिगनेचार दङ। जों बे खौरां मेल लानायनि जाहोनखौ आं बेखौनो फोरमायनो लुगैदों रायजोनि सिगाङाव। बिथांजों जादों, बिथांजों जोङो मोजाङैनो जादों। बाय टेलिफनावबो जों बिथांजों जादों। बिथांनि किसुमान बुंनाय खोथाफोरखौ जोङो उन बिथिङाव जों होनो गोनां जानो हागौ। खिन्थु बियो सोरनिबा षड़यन्त्रआवसो बिथाङा मैया बिथाङा गाव बाइट होलायनानै जे आफादखौ माने एबसेन्टआव होदों होननानै बुंदों बिथाङा। बेयो फुल्लि माने नंखाय बुंनाय जादों। खिन्थु नाथाय जों बेखौ सोंखारिनो थाङा। बे सोरनिबा पलिटिकेल षड़यन्त्रआवबो जादों जानो हागौ आरो बिथाङा माखासे टेकनिकेल प्रब्लेमबो जानो हागौ। खिन्थु बिथाङा बै समावनो जे क्लियारिफिकेसन होयोब्ला जों साबसिन मोजां मोनगौमोन। नाथाय दाबो जों दुखु मोनाखै। बिथांखौ जों साबायखरसो होदों। खोब खम समनि गेजेरावनो जे बिथाङा ओंखारलांदों आरो जों बिथांखौ जे रेजें गोसो लानानै बे आफादाव जोङो माने बिबाननिफ्राय गावस्रालांनाया जोंनि थाखाय लाखि गोनां। जोंजों गोजौनि इसोराव दं होननानै बुंनांगोन। मानो होनबा जों मोनसे मोजां गोथार न'खर दानो नागिरदों। बे दानायावहाय बिथाङा जोंनि माखासे आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानै फैदोंमोन। बे खिन्थु सोरनिबा षड़यन्त्रआव बिथाङा ओंखारलांदों आरो जों खोनानाय मथेबा, बुजिनाय मथेबा सोरनि षड़यन्त्रआव थांदों बेखौबो जोङो मिथियो। उन पर्यायाव जोङो नांगौ जायोबा होफिननो गोनां जानो हागौ। बिथांखौ जों साबायखरसो होदों। बिथाङा जे खोब समनि गेजेरावनो ओंखारलांफिनदों सोरनिबा षड़यन्त्रआव, बेखौ रोखा जोङो रायजोआ सिनायबाय, मिथिबाय। जाहाथे बिथांनि खथायावहाय जोङो फैबाय थानाय समाव गुबुन सासे रोंगौथि गोरों गथ'खौ जों सोनो थाखाय जोङो लाहार फाहार लागासिनो दङ। जायखिजाया जोङो समाजखौ सिबिनो थाखाय जोंहा सोरनिबा माने ओंखारलांनायाव जोंहा जेबो खहा जायाखै होननानै जोङो रायजोनि सिगाङाव फोरमायनाय जादों आरो माबाफोर सोंनो गोनां दं? बिथाङाथ' जिथुनाखि मोनसे आफाद होनोब्ला मोनसे नियम थायो, रुल रेगुलेसन थायो। बिथाङा जोंनाव जेबो आपिल खालामाखै, एपिल लेटार होआखै। बिथाङा गाव माने सोरनिबा षड़यन्त्रआव ओंखारलांनायखाय आं उफाय गैयैयाव ओंखारनो गोनां जादों होननानै गाव बाय टेलिफनाव बुंहरदों। उन बिथिङाव जोङो बेखौ होनो गोनां जानो हागौ। नाथाय दिनैनि बे जों खौरांगिरि मेलाव बेखौ जोङो माबा खालामथ'वा। खिन्थु बिथाङा माखासे सोरनिबा षड़यन्त्रआवसो थांदों होननानै बिथाङा बाय टेलिफनाव दङ। नांगौ जायोबा जों उनावहाय फोरमायगोन। खिन्थु बिथांखौ नोंथांमोननि बे बिथांनिफ्रायथ' जों जेबो लाइजामबो लुगैया। मानो होनना बुङोब्ला बिथांजों जों डिसकासन खालामनानैसो सोनाय जादोंमोन नालाय। आरो बिथाङा फुल प्रेजेन्ट मिटिङाव दङ आरो बिथांनि सिनाखि फोरबो होनाय जोंनाव दङ। बिथांखौ जोङो लाइजाम होनांगौनि जों गोनांथि सानाखै। मानो होनब्ला दिनै जोंनि आफादखौ बियो गाव गोसो गोरबोजों रायजोखौ सालायनो, समाजखौ सिबिनो ओंखारबोनाय मानसिया दिनै बिथाङा जे फावसयलांदों सोरनिबा षड़यन्त्रआव, बिथांखौ दिनै जों बायकस खालामफिना। बिथांखौ जोङो खावलायगोनसो उनावहाय माबा मोनसे जुदि सुबिदा माबायोबा बिथांखौ जोङो उनाव लागैले बोजबफिननायनि लामायावबो दोनगोन जोङो। बिथांखौ जों माने बिथांजों जों मोगा मोगि रायलायनो गोनां दंबावो। बिथाङा बाय टेलिफनाव बुंहरदोंबाबो बिथांनि कल रेकर्डफ्राबो दङ। नाथाय बेखौ जों दा होनांगौ होननानै जों सानथ'वाखै। गासै खौरांगिरिनिसिम गाहाम हामलायबाय। जिथुनिखि मैया माखासे निउसनि गेजेरजों सनातन ब्रह्म होननाय बिथाङा गाव आनप्रेजेन्टआव गावनो बिबानखौ होदों होननानै जिथुनिखि फोरमायबाय, बियो नंखाय। जों जेब्लायबो जों बेखौ सैथो होननानै बुंनानै लाया। अरायसम जों बुंबाय थागोन नंखाय होननानै। मानो होनोब्ला बिथाङा आं जिथुनिखि 24 अक्ट'खालि जोङो दाख्लैयो जिल्ला आफादजों लोगोसे आनसलिक आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। बेहाय बियो अलरेडि प्रेजेन्ट। बिनि जों साननै सिगाङावनो बिजों बाय टेलिफनजों आं रायलायबाय थाखादों। बिथांखौ बुंदोंमोन आङो, जोङो ओरै थोरै जोङो UBPF आफादखौ जोङो दाफुंनो लागासिनो,
देवबारखालि जोङो 24 अक्ट'आव जों दाफुंनायखौ जोंनि बे सेनं मुलुगनि गामियाव लाहार फाहार खालामदों। नोंथाङा माबाफोर मायबाफोर आफादफ्राव बिबानफोर दङ नामा होननानै आं अलरेडि सोंनाय जाखादोंमोन बिखौ। बिथाङा बुंदों आंनाथ' बिदि जेबो बिबान गैथ'वा, मोजांसो आं वेलकाम खालामदों होननानै गाव आंखौ अलरेडि बुंहरखादों मबाइलावनो। होमबाना आं बिदि बुंहरबाय, बि बुंहरनाय लोगो लोगो आं होमबालाय नोङो देवबारै फैदो, प्रेजेन्ट खालामदो, खालामनानै नोङो बिबानफोरखौ लादो। आं बुंबाय जों गोदान आफाद दानायाव जुदि जों जायगानिनो मानसिफ्रा जुदि आनसलिकआव बिबानाव जुदि डाइरेक्टलि थायोबा थोंजोङै जोंनि थाखायनो मोजां होननानै बुंबाय आङो। जागोन, आं मोजां मोजां गथ'फोर सानैसो आरो लेंना लांबावगोन होननानै। अखानायै बियो बुंबाय सानै गथ' आंजों ओंखारफादों, सासेया बिमा बिफाया हाथायाव थांदों, न'खर नेनो थाखाय सासे ओंखारनो हाया, बिथाङा जाहैबाय BA पास, सासे हायार सेकेन्डारि पास होननानै। जों जिथुनिखि हायार सेकेन्डारि पास होननाय गथ'खौ लाबोफानायखौ जों बिथांखौ अर्गानाइजेसन सेक्रेटारियावबो होनाय जादों अलरेडि बिबानखौ। ओमफ्राय बेखौ बिथाङा बुंनानै जिथुनिखि जोङो बिथांखौ AGS जेनेरेल सेक्रेटारि नङा, बिथांखौ AGSआव जोङो AGSआव होदोंमोन। बिथाङा बुंदों आंनो AGSखौ नाङा, जोंहा जिथुनिखि मिरुनि लेङाइ नेहाथारि बिथां बिशाल ब्रह्म साराबो दंमोन, बिथाङानो नट खालामदों। बिखौ बिथाङा लिस्टखौ नायनानै बुंदों डाइरेक्टलि आंनो AGSआव नाङा, आंनो भाइस प्रेसिडेन्टआव नांगौ होननानै बिथाङा दाननानै भाइस प्रेसिडेन्टआव बिबानखौ लादों प्रेजेन्ट। बेनिफ्राय जों बिखौबो अके, खिन्थु दिनै बिथाङा इन्डिभिजुवेलि माबाफोर प्रब्लेम दङमोनब्ला जों बाय फनावबोथ' रायज्लायनानै खोथाखौ सल्भ खालामनो हायोमोन। ससियेल मिडियायाव होलायनानै आफादखौ मुगैनाय बायदि खोथाखौ बुंनायखौ एसे जोंबो दुखु मोनदों आरोखि। जों बिथांखौ दिनै नाङा होननानैबो जों डाइरेक्ट बुङा। बिथाङा मानिबा प्रब्लेमाव जुदि जोंनि आफादखौ दिनै साननैनि सानथामनि गेजेरावनो जुदि दुखु मोननानै ओंखारलांदों, बेखौ जों रोजा रोजा साबायखर बावो आरोखि। जोंनो बेफोरबायदि मानसिखौ, खिन्थु आफादखौ सालायनायाव बा माहारियारि आफादखौ जोङो गाज्रि मोननो थाङा। माहारियारि आफादखौ सालायनो थाखाय मानसिनि गोसोआ रेजें जायोब्ला माहारियारि आफादखौ बा समाजखौ माबायदि सिबिगोन बा सालायलांगोन, जों बेखौसो नोजोर बोयो गिबियावनो। थ' आङो आनसलिकनि जानानै बेखिनिखौनो बुंबाय। आरो लोगोसे बिथाङा जिथुनिखि 24 अक्ट' खालि बिथाङा प्रेजेन्ट थानानै आनप्रेजेन्टआव बिबानखौ होदों होननाया बियो नंखाय 100% नंखाय, बियो नंखायखाथार। बिथाङा जा मिटिंनिफ्राय लानानै आलासिफोरखौ जोङो मिरु आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बोथिसेबाबो जानाय लोंनाय बेब'स्था खालामदों। बिथाङा गावनो दै लुदो, गावनो ओंखाम रानना होदो, गावनो ओंख्रिबो रानना होदों। अब्ला बिथांखौ जोङो आनप्रेजेन्ट होननानै मैया जिथुनिखि बियो बाइट होदों, बिथांखौ जों गनायनानै लानो हायाना। बिथांनि जोंनाव फट' क्लिपबो दङ, भिडिअ रेकर्डबो दङ। गोनांथि जाथारोबा जों नेक्स्ट पर्यायाव बेफोरखौबो जोङो होनो थाखाय बाध्यता जानो हागौ नामा, बेखिनि।